गियानि हिन्जावा न'खरखौ फेदेरलाङो ओमफ्राय आखल गैयै हिन्जावा न'खरखौ संहारसो खालामो आखल गोनां आइजोफ्रा न'खरखौ दाखांनो हायोनो हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय गोसो गोथारै बरायनानै लाग्रोलायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ होननानै आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आइ होप नोंथांमोना आं दिनै मानि बागै सावरायगोन नोंथांमोना ससेखिनि भिडिअखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ दिनै आङो जों आइजो माहारिफोरनि सायावहाय मोजां न'खर दानाय आरो गाज्रि न'खर दानायनि सायावहाय मोजां रावखौहाय नोंथांमोनजों जयै खोनासंनो होननानै नैबे भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आसा खालामो जों बयबो आइजो माहारिफोरा बे रावफोरखौ खोनासंनानै मोजां मोनगोन होननानै जिहेतु आंबो मोजां मोननानै नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आं बे भिडिअखौहाय लाबोबाय अब्ला थौदो लोगोफोर बारा गोबाव खालामला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै थौ होनबा लोगोफोर दिनै जों बयबो मोजां न'खर दानाय आरो गाज्रि न'खर दानायनि बागै मोजां रावखौहाय दान्दिसे सम होनानै गोसो गोरबोजोंहाय खोनासंनानै लानि लोगोफोर दे नोंथांमोना गोसो होनानै खोनासंनानै लाबानो जाबाय आं जिहेतु बिराद मोजां मोनदों ओमफ्राय आङो मोजां मोननानै नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै नैबे ब्लगखौ लाबोबाय आरो आसा खालामो बयबो मोजां मोनगोन आरो सोरबाफोर गाज्रि मोनोबा गोरोन्थिफोर जायोबा आंखौहाय निमाहा खालामबानो जाबाय आं आइजो हिसाबै आं आइजो माहारिफोरजोंहाय बे बाथ्राखौ मोजां रावखौहाय शेयार खालामनो होननानै आं बे ब्लगखौ स्टार्ट खालामबाय थुदो होनबा लोगोफोर खोनासंनानै लानि गियानि हिन्जावा न'खरखौ फेदेरलाङो ओमफ्राय आखल गैयै हिन्जावा न'खरखौ संहारसो खालामो आखल गोनां आइजोफ्रा न'खरखौ दाखांनो हायोनो आरो जुदि बिनि उल्थाब्ला न'खरा संहार जागोन खिन्थु न'खरा नस्थ' जागोन न'खरखौ लुखांनायनि सिफायनायनि आइजोफोरनि आखायाव बेयो गोग्लैनानै दं आइजोफोरनि आखायावबो गैया जोंनिया हौवायानो होनबाय थाब्ला जानाय नङा गैया जाया जोंनिया रोङा ना गियानि हिन्जावा न'खरखौ फेदेरलाङो ओमफ्राय आखल गैयै हिन्जावा न'खरखौ संहारसो खालामो जुदि आखल गियान गैया जों मावसोमनो जुदि जों हाया आखल गोनां आइजो जायाब्ला आखल गोनां आइजोफ्रासो मावसोमो बायदिसिना होननानै जों दहाय नायलांबायना बोसोरनि 30 बालाबाव मावनायबो गैया खामायनायबो गैया खिन्थु आखल गैयाब्ला मा जाबावसिगोन मावनाय दांनाय खामायनाय आरजिनाय दोनथुमनायथ' गैला आरो गैलासै बिसायबो हाखायाखै बिसोरा हारसिङै माखौ मा खालामगोन एसेखिनियावनो आरो माबा माबि जिखौ हाख'वा जेखौ न'खरा मोनहास'वा बेफोरखौ गोसोखांनानै बिनानै माब्लाबा खुद्रिनानै खेरें मेरें दावराव दावसि बेबायदि जेंनाफ्रा नुजाफैयो आरो मोनसे बाथ्राया जों जेखि साना जेखि मावा माब्लाबा नांगौ जानायाव जों थाखा फैसा लाथ'नोबो गोनां जायो गैयै समाव गैयै मानसिफोरा नांगौ जानायाव जों माब्लाबा लाथ'नो गोनां जायो दा जों बहा मानि थाखाय मानो सोरनिफ्राय लाथ'नांदोंना मा खालामनांदों बेखौ जोंनि बिसि फिसायनि गेजेराव मिथिज्लायनो नांगौ सोरबा सासेया मिथियालाबा सोरनाबा माबा लायथ'बाय नांगौखाय मिथियाखिसै बिसाया सासे मिथिया ओरै सिरि बहा मानि थाखाय मानो मा खालामबायदों बहा सोरनाव बेसेबां लायदों फिसाया उदिस गैया बिदिजोंबो गोबां न'खरफ्राव दिनै बेबायदि बायदिसिना जेंनाफ्रा दिनै नुजाबोदों न'खरनि सोमोन्दोफ्रा गोखा गोखै जालांदों न'खरफ्रा थोथोर बोबोर जादों मोजां न'खरै थाहां थायाहां जादों बायहां जिहां जादों न'खरफोरा बेनिखायनो जों गासैबो बिथिङाव सांग्रां जानांगोन अनजाग्राफोर आरो बिसेसकै दिनै बे मोनाबिलि समाव जोंनि आइजोफोरा आं बुंबाय बांसिन आइजोफोरनि खोथाखौनो साफा गियानि आइजो जानानै न'खर लुखांनो जोङो थामथिम जानांगोन गावखौ साखाफारा खालामनांगोन न'खरखौ हमथानांगोन जाहाथे बायफ्रुनानै थाङा सोरनिबा बिसायफ्रा जेरैबायदि दैदेननांगौ सालायनांगौ फोजौखांलांनांगौ हायाबो जानो हागौ सोरबाया जों सहाय खालामनांगोन साननाय हनाय मावनाय दांनायजों जोङो मावफानानै हेफाजाब होनाय आरो जोङो बेबायदि प्रपार फाइनान्सियेल मेनेजमेन्ट बेखौ सोरबा जों न'खरनि गिरिफ्रा बिहि फिसाय जों गासैबो रोंनांगोन आरो बेबायदिहाय जोङो जिउ खांनो नांगोन आरो बेजों लोगोसे मोनसे बाथ्रा बे जाबाय जोंहा जा दङ बेजोंनो जोङो खुसि जानोबो रोंनांगौ सेटिसफाइड जानो कन्टेन्टेड
learn to be contented आंहा जि समाव आंहा जेरै आं जेखौ हायो आंहा जिखिनि सक्ति दङ माब्लाबा जों उफाय गैखाया लुबैब्लाबो हास्थायब्लाबो जाखाया हाखाया बेखौ लुबैबाय थानानै खुद्रिबाय थानानै माथो जानो बेलाय सोरबा आं दहाय बुंबायना सोरबा खाथियावनो जोंगा मागा गिदिर जोंब्ला माब्ला न' लुबाय नङाब्ला सोरबा गारि गोदान लाबोबाय खबनै बा खबब्रैखौनो लाबोबाय आरो बेखौनो लानानै जुदि हाया गारा जुजिक थाबबायनानै थिनथाबबायनानै सोरबा माबा गानदों बेसेन गोसानि सना गहेना पाति जि जोम बेसेन गोसानि सोरबा हानायखाय दंनायफ्रा गानदों बेखौनो नुनानै जुदि खुद्रिख्लाबबाय थायोब्ला नांगौ आरो नांगौ नांथारगौ होनब्लालाय माथो खालामनो बे फिसाया मालाय खामायनाया दंब्लाबो गैयाब्लाबो नांथारगौ होनबाय जेथिया गय बागान दब्लायसे दंमोन बोथोर जायाखैमोन खानो मोननायनि फाननो मोननायनि बेखौ होनाब्लाबो होनांगोन दा बांद्रायब्लालाय दानिया नेक्स्ट गय बागाननि थाखाजों जिखिनि न'खर सामलायोमोन गथ' गथाय फोरोङोमोन स्कुलनि फिस होयोमोन माजों हैलायखो दानिया दाहार दासि जालांसै ओंखायनो जोंहा जि अबस्था नंगौ जों जौगाखांनायखौथ' बयबो लुबैयो जौगालांनो नाजानांगौ नाजानायाथ' बे गाज्रि नङा नाथाय जों जेखौ मोनहाया जेखौ हाया गुबुननिखौ नायनानै जोङो गासैखौबो जों थांफाजोबब्लालाय बिदिनो जाखागोन हालोदा बिदिनो जागोन समयसा फैगोन न'खराव खेरें मेरें जागोन न'खरा खस्थ' जागोन आरो उनाव बै आदम हौवानिफ्रायनो जों मिथिखायो दा माबा मोनसे दाय जाब्ला आरो हौवा हिन्जाव दुसिलायनोसै नोंनो खालामदों जानोसै सासेया सासेखौ नोंनो खालामदों नोंनो बिदि खालामदों नोंनो बिदि जाहोबाय होनलायब्लालाय आरो सोमोन्दोआ बेसे गोदै जागोन बा गोखा जागोन नोंथांमोनानो सानदो माबायदि जागोन बे बिसि फिसायनि सोमोन्दोआ बे न'खरनि थासारिया माबायदि जागोन गोजोन जागोन ना असान्थि जागोन दा बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना खोनानो मोनबायना ससेखिनिखौ आरोना मोजां मोनदों ना मोनाखै आं मिथिला खिन्थु आं बिराद मोजां मोनदों दिनैनि ब्लगा बेनोमोन लोगोफोर थेंक इउ स' माच ओमफ्राय आरो नोंथांमोनखौहाय आरोबाव नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय